क'क्राझार बर' बेप्टिस्ट गिर्जा गौथुमनि 98थि बोसोरारि जथुम्माया दिनै नैथि सान। चिरां जिल्ला थुक्राझार बर' बेप्टिस्ट गिर्जा गौथुमनि 98थि बोसोरारि जथुम्माया मैयानिफ्राय हाबाफारिया रंगिना संगिना साजायनायजों मेहेरगोनाङै खुंगासिनो दं। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', एमपि जयन्त बसुमतारी, एएम रनजित बसुमतारीजों लोगोसे बिपिएफनि दैदेनगिरि आरो इउपिपिएलनि गोबां इएम एमसिएलएफ्रा बाहागो लानानै इसोरनि बोसोन खोनासङो। बे हाबाफारिनिनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लाना खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो? आङो आगोलनि समावबो फैदोंमोन आरो बेवहाय गोबां रोजा रोजा सुबुङा बाहागो लानानै माखासे आध्यात्मिक सरसा एबा स्पिरिचुवेल डिसकासनाव बाहागो लायो। जों बयबो मिथिगौ मोनसे माहारिया जौगालांनो थाखाय जोङो धोरोमनि फारसे सांग्रां जानांगौ आरो अब्लासो जोंनि हारिनि गेजेराव डिसिप्लिना फैयो। बिबिसिआ ससियेल डेभेलपमेन्टनि थाखाय ससियेल चेन्जनि थाखाय गोबां रल लाबोदों आरो बेवहाय जिखिनि माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरनिफ्राय जोंनि इयुथ्सफोरखौ जोंनि लाइमोनफोरखौ बासायनो थाखाय मोजां लामाथिं दैदेननो थाखाय गोबां रल लाबोदों। दा बिथांमोनखौ आङो साबायखर बावो आरो फैबाय थानाय समाव बर' माहारिजों लोगोसे खाथि खाला रायजो जानाय गासैबो माहारिफोरजों मोजां सोमोन्दो दानानै जों मोनसे सोद्रोम समाज दानो आरो गोजोननि मोनसे समाज दानायाव बिबिसिनि रला अरायबो गोनां जागोन। आङो बिथांमोननि जथुम्माखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जाफुंसार जानायखौ आं हास्थायदों आरो आङो बिथांमोना जोबोद मोजां मोनसे हाबाफारि लादों। अस्ट्रेलियानि ब्रिसबेनाव बर'नि मोनसे माहारियारि हाबाफारि मोनसे कालचारेल प्रग्राम बिथांमोना लांनो थाखाय थियारि जादों। बेवहाय जोंनिफ्राय हानायमानि मददखौ बिथांमोनखौ होगोन आरो 2027आव सेन्टिनारि खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो बेवहायबो जाहाथे जोबोद ग्रान्ड वे मोजाङै खुंनो हायो आरो बिथांमोना देश बिदेशनि आलासिफोरखौ लाबोनानै जोंनि बर' माहारिखौ मिथिहोनायजों लोगोसे बर'नि राव थुनलाइ हारिमु गासैखौबो जाहाथे फोसावनायाव बिथांमोना गोख्रों रल लायो। बेखौनो आङो आंनि फारसेनिफ्राय हास्थायो। सार, धोरोमखौ लानानै जोंनि गेजेराव माब्लाबा दाङाबाजि सोमजियो? बियो दानि बाथ्रा नङा। रोजा रोजा बोसोरनिफ्रायनो धोरोमखौ लानानै एखमबा दाङाबाजि जायो। नाथाय मोजां बाथ्राया बेनो जे जोंनि हारियाव धोरोमखौ लानानै जेबो एना एनि गैया, गाज्रि सानलायनाय गैया आरो दा जेसेबां सम थांदों एसेबां खाथि सोमोन्दो जादों। आं दाखालि बावै उदालगुरियाव बिबिसिनि कनफारेन्सआव थांदोंमोन। बेवहाय आं नुदों जे बाथौनि दैदेनगिरिफ्रा मोजां मोनसे ड्रेस गाननानै कनफारेन्सआव बाहागो लाहैदों आरो ख्रिस्टान फोथायग्राफ्राबो बाथौनि एबा ब्रह्मनि दैदेनगिरिफोरजों जोबोद मोजाङै सावरायनानै मोजां सोमोन्दो दादों। मानोना जोंनि हारिया मोनसे, जोंनि रावा मोनसे, जोंनि सोदोमस्रिया मोनसे। दा नंखायनो इसोरखौ फोथायनायाव जेबो बाधा गैया। बयबो फोथायो गावबा गाव फोथायनाय इसोरखौ। खालि मोजां बाथ्राया बेल' गुबुन हारिफोरनि गेजेराव जियानो जा जोंनि हारिनि गेजेराव धोरोमखौ लानानै जेबो एना एनि जों नुवाखै आरो अनलायनायासो बांनायनिफ्राय बांनायखौ नुनो मोननानै आंबो गोजोननाय मोनदों।